खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो दङ दायो कार्बिआलंआवहाय मोनसे बिराद समायना वाटारफल दङनो आरो लोगोसे डेन्जारेसबो आरोना लामाया आंना ब्राइटनेसआ एसे खम जानानै होखा खामफिनबाय आरो स' नोंथांमोननोहाय आङो दिनै थांनानै दिन्थिगोन जिहेतु आंबो थांखागोन नालाय थांफेराखै फार्स्ट टाइम ओमफ्राय दिनै सालवार गानखानाय दङ जों एक्सुवेलि बेयावहाय बेरायगासिनोखा नालाय बेनि थाखायनो नोंथांमोननोबो दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै दायो जों गेटआव मोनफैबाय ओमफ्राय नै दामा बेसे कि नाम एटु लांभकु वाटरफल डेभलपमेन्ट कमिटि एन्ट्रि फिस नै पर पर्सन 20 रुपिस 2 व्हीलर 30 3 व्हीलर 50 बेबायदिनो दंजोबो आरोना लांभकु वाटरफल 7:30 AM to 4:30 PM visiting hours चलो दायो जों थांगासिनो लांभकु वाटारफलावहाय आरोना माबोरैहाय नायनोसै नोंथांमोननोबो दिन्थिनोसै जा हायो ओरैनोलाय लामाफोरा जा मोजां स्राय स्राय आरोना हाजो एरियाबाबो जेबो गाज्रि लामायानो गैया बिराद मोजां माने लामाया स्राय स्राय दखानफोरा फैदो जारौमोन बेनो नामा वाटारफला आगैमोन बारबायदि नामा मालाय हनै दैयाव लोंसोदो मालाय थान्दा थान्दा हनै मालायसो लादोंब्रा हनैसो मालाय थान्दा थान्दा अमा सावनायबो मोनो फैफिननांगोनलै बेयाव बयलार सावनायबो मोनो माइसे समायना बे जायगायानो कार्बिआलं नैलाय सिरिया बेसे गोजान थाबायलांनांगौ सेस एसे मोदोमा रानथाय जाथोंसै बिनि सायाव बिला बेसेबां गोजौ नायलाय आयौ डेन्जारखा माने नै बिदि आरोना ग्रं ग्रं बोरैबा नैलाय दैया ओमफ्राय नै जों थाबायना थांगासिनो इथिंफ्राय हिल गाननानै ओरै आं सिरि थानो नोंसोरो दैनि आवाजखौ खोनासं खोनादों ना दैनि आवाजखौ थिखोनासो लाबाय नै एसेबां गोजौ सेन्देलखौ सोरबा गिदियाव गाननो हायो नायलाय आथिं गोजासो थाबायबाय दैयानो ओइथिं एसे नोंसोर नुहुरदों Don't carry any snack or alcohol items no फैदो अन्थाइ गिदिर अखा हानायखाय दैया लेथ्रा जादों नङाबा बिराद साफामोन नै जोंना आदाजों बाजैजों थांगासिनो होदो
Wah, मा डेन्जार बानायना होदोलै थिंगो जाखांगोन सेन्देलखौ रोंला गालांबाय नै नोंबो दोनदोब्रा Này, sao mất rồi hả? Mất ra thật đó? Gửi dừng phay nè. Ô biao, ăn cứ số đúng bùa. Thôi vậy lên. Ini, boibw terang ke sini tu Hai. Quay đâu là mwjang Wah sih ya, beda, aku sih kau nak aku kayaknya. Miếng bài. Bố mà lại ba xe miếng bố số hôn này. Cay thì đến vía cay ông khang gần.
बैयाव थांनो जोङो दायो जि माने गोथौथार गिखागोनलां बे जायगायाव गोसोथोनायजों फैनो साल बोरैबा बुथारबाय मा हनै इथिंबो दङ वाटारफल नै बिथिंबो दङ वाटारफल दहय जों बेयावहाय मोसाबाय थानाया आयै जा मोजांखालै इसोर गोलोमजोब्बाय नायलाय आङो आखाइखौ होथेलायदो मोननैखौबो नुनाय खाम दायो जों थांनोसै फैदो गरम मोनजोब्बाय नै गोलोमजोब्बाय वाव मेंबाय सेस सेस गैला गोलोमजोबखाबाय जोङो सानैबो रानथें जासिगोन नै नुवाखै माबोरै लामाया आयै सान्थि मोनबायलां आयौ गिबायलां ओइ गोलैगोन मान खिथुआ साबाय आयदै ayo Akhirnya mau gimana? ayo oh golam terus bay salah gusu ayo दैया जि गुसुखा दैया ओ जल्दी जोंनिया बबेयावमोन हेल' माबा गोलैयो दाउदै लानो नागिरबाय थांस्लां हाला बेवहाय बेदर सावनायबो फानो बेदर सावनाय बे पार्किं आरोना आङो इमान गोजौआव गाखोनानै फैबाय ओमफ्राय दासो गाखोखांनानै थोर मावजोब्बायब्रा आथिङा गिनानै दासो माने ग्रंथार नालाय दासो जि गिबाय आङो दहाय गिथाराखैमोन गोलोमजोब्बाय सेस हायला गारिया जोंना गारिया पार्क खालामनाय दंखायो ओमफ्राय नै बिथिं थांनांगौ नै बिथिं नै मा जादों दाउदै आइदै आदा बाजै रानिमोन दे मोजां फरायबाय मोजां जि लासै सालायो बे गारिखौ खिन्थु मोजां बेनो दे थेंक इउ औ दे
दायो जोङो थांनोसै आसामाव बिसोरबो आसामावनो गलाघाटआव थांगोन आदामोना ओमफ्राय जों गुवाहाटियाव थांगोन आरो मा जाखो